जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं ओरैबो गुफुर गावदां बैथिंबो बिखा फांदां ओरैबो गुफुर गावदां ओइ आबै मा ओंख्रि जाबोखोब्रा मा ओंख्रि संनांगौ बिहामजो गोदाना गैयाहाय मा ओंख्रि मोनजालाबायनो ओंख्रिफोरखौ होनबा सङाखै माबा अनला ओंख्रिखौनो मोनजाफेरबाय बायाखैनो सामफ्रामबो दालि आलु नङाबानो जाया दालिसो लायनो थिनहरनायानो अ मा आं अनदला ओंख्रि जाया दालिसो लाना फै होनहरनायानो हाइब्रिदसोहाय आंना बिहामजोआ हाइब्रिदसो एसे एनैखौनो सालायाव नांस'थारा अमा बेदरफोरखौबो गिदिर गिदिर गोदानांगौ आरो फान्थाव कफि आलुफोरखौबो गिदिर गिदिर नङाब्लानो फसायथारा जोंफोरनालाय माथो गराय गांसोफ्रानो मेल्ला सोबाव मालायफोरनि बिहामजोफ्रालाय माथो गासिबो बिसि गिदिर जोबथारब्रा बांसिनानो माथो थेफा जानाय बोरैन्थाय गोजाजोब हा बेयालाय बबे जायगायावथो बासख्ल'ना मोनबोखो दालाय हाइब्रिद बिहामजोखौलाय जोंफोरलायबाय बायाखैहाय मा सिथोर बाथोरनो नोंसोर बायदि सेंग्रा सौदलुनफोरनि मेगनासो आसलि नोख्लि जेबो सिनायबाया नै सालाफोर हिनजावखौ जनांगौ हिनजाव गुबैखौसो दुगैबा स्र' स्र' लांनानै स्न' पाउडार दाफबनांनाय हिनजावखौ जनोनो नाङा आबैना मालाय बिहामजो हाइब्रिदखौ हिनजाव गुबैखौनो मोनबोथारदों खोमा ना नङा माथो नै नोंसोरखौ हिनजाव गुबैखि ने हिनजाव गुबैया होमबा नंग्राङा हिनजाव गुबैया सोरबा बिहाव बिखुनजोनि न'आव फेन खान्दा खान्दा फ्रक खान्दा खान्दा गाननानै फैबाय बायो बबेनि नोमा नोम्फा साहेब हिनजाव जायासै बिलाय ससमा गोसोम गानलायनानै फैनाय हाइब्रिदसो हिनजावानो हारा गोलाव गोलाव बंग्ला बंग्लि हौवाथां माथां नांथ्रामोनहाय आंनो आथा खिथानो दालि हरदोहाय जोंहा माबा दालि लांनांगौलायनो सिथोर बाथोर माबा अनला ओंख्रिखौनो मोनजाफेरबायाखैनो फवासे ना औ बेसेबां मोनलाय 30 थाखा फवा र' होमबा खुस्रायाबो जाबोआखिसैलायहाय न' थादोहाय दे जाबाय आयं नों बायदि खाफाल गोनां मानसि नागिरना मोननाया जोबोद गोब्राबलै सोरखौ नुदों नोंलाय आयं बिहामजोखौ हाइब्रिद मोननाय नोंल'सो खाफाल गोनांखाय मोनदोंलै आयं नों जोबोद खाफाल गोनांथार थिगखौनो होनथारबाय खिन्थु र' साला नोंखौ बाथोनसो दिग्लिगोन आङो बुरिखौ एदावनानै लाबावदों दा नोङो साला नोंनोबो बांगाल हिनजावखौनो खाजाबना होगोन आङो नङाब्ला र' साला मोनफ्लांथारगोन आं नोंखौ गोरोन्थिया गैया नङा आंनावबो दङ